ओइ बिमा आयै लांख्रां सिख्रां ओइ बिमा बे हिनजावालाय न'आव थागोन थायाब्रा थै सोरनि गियान लाथारखोब्रा बे सालिया जुसिजोबना दोनगारगोनलां दानो आंना बाराखौब्ला मालायफोरनि हिनजावफोरा नायसबायो लामा ससे गोजाननिफ्राय खामानि मावना न'आव हौवा फैब्ला बहा नायसबायनोब्रा आंनि हिनजावा माबा गावसो गोमानानै थालाबायो साला नायलाय हनै साफा सिथ्ला दंफां बिलाइ दाखोर गोजा मा खालामना थाबाय थायो बे न'आव हिनजावा फैग्रोदोल' हिनजाव नोङो फारसेनिफ्राय फारि फारि लाजाथारगोन एगजाम दिनैबा हले नोंखौ आङो ओइ जुफाजोबना दोनथारगोन आं दिनै ओइ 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 सफैग्रोमोना माबोरै फैफिनाखैलाय आया धोद माइ गाब गरसे बासि रोङि बारजौथारनाय मोनथारदोंना नोङो आंजों सालि गाबज्रिब्लाबो खोनायै बायदि थाग्रा नोङो सिरि आसलथे माखौ लाना देखायदोंब्रा हिनजाव नोङो बुजि रोङै गोरलै सिख्ला सानबाय नामा गावखौनो बेरायथिंना बावगारबायनो न'खर फारसे फोसाबनो मोन्दों जादों उन्दुदोंना जाबाव एबार सालि हिनजाव हरबावगोन आं एबारनिफ्राय नोंनो थाखा ज्राव गोगोम गिदिर बयनिख्रुइबो देरसिन न' लुनो होनना गांलाब गांथाब थाखा हरनाय बहा गारि जोबखो नोंलाय देलायनायावसो गारजोबखोना बिफा लरग'नोसो हरखो बारा बिसास गैथारालै दानि जुगनि हिनजावफोरजों सिरि सिरि खावनाब्लाबो हरखुमाग्रा न'खराव सोरबा दंथारो मावजि सिखाव हिनजाव बेनिखायनो आंबो सन्देह नोंनि सायाव हिनजाव मालायनिया मालायखा खिन्थु आंना जुदाखा बोरैबाफोर खोनाफ्लांबा गनाय नङा नोङो हिनजाव नायना लाखा नैबे थरसे थुखन गोरा बायाब्ला गाननायफ्राथ' मालदारफोरनि फिसाफ्रानो हास्लाबला नांथारगोन रसा नोङो बिदि संसार जाबाय थाब्ला मायाव गारि जोबखो बेबा आरो आंनि थाखा दोनजामारालै हिनजावफोरनि आखायाव बांद्राय फैसा होख्रावनायजों खोनासौवा मेगनजोंबो नुहुरसौवा गाबखौ खुगु गावनि आंगो न'खर गालांबायना हौवाफोरा मालायफोरजों बायजाखानाय बायदि संसार फारसे सोलिलांनो सान्दुं अखा सोमदाबलायनाय हाजिरा खामला मावहैबायो साला हिनजावफोरा हौवाफोरखौ साख्रि मावहैथारबाय साना फालारफोराव हाबबाय बायना खानाय बोनाय मुसुगुर फुनाय दामि ड्रेस गानना हाथाय बाजार बेरायबायना हौवाफोरनि खस्थ' खामायना हरनाय फैसा सेकेन्डआवनो गारै जोबो सालिफ्रा दस्रा जानाय मोनथारबायलां दानो हाबा खालामफ्लाङा 30-40 बोसोरसिमा लागै नेना थानायमोनब्ला दाहालागै मोनसेखौमोन लालाय गारलाय गोसथोलायनो लागारगोनबो बारा खुब्ला रागा जोंब्ला आंना दाबो सोरबा आंनि गदाय जानो होनना बुंब्ला नोंना नोंनि आंना आंनि थौ साराय जुदा खादै आरो आङो हिनजाव गदाय लाबावनांगौ बोला लायथां नोंखौलाय सोरथो लाखिदों ओइ हिनजाव बाथ्राया बांद्राय बिदि गोरा नङा दे लासिथाराबो लानांगौबा आं लागोन नों थिलायनाङा आंलाय माथो बुंदों लानोसो थिनदों दा मावथां बाथां मारलै बे हिनजावा बोरलै थगना होथारसै बेखौ आखाइजों दुमनो बोरलै बेखौ देन आइ दैसथुबा हे आदा मा गोलैलाबायखो दै खर'आ गिदिंजोबलायबाय सिखार हाबा दा हायाब्ला मानो गोग्लैलायलाय लोङोब्रा लोंनायालाय लोङाखैमोनलै फंबाय लोङाखैबा माबोरै बिदि गोलैलाबायखो आदा माबालै फंबाय जोंनाव बिराद गाज्रि दाउ जोख्लि मासे दङ जानला मोनला खिदलालाबायना दोनो बेयावनो गाज्लिना गालिनायखौ नुवाखै दानिबो दोर होसोखांबाय आङो साला दाउफोरनि जादबाथाय बिदिनोलै आदा र' मालाबा बे दाउ जोख्लि मासेखौ खानानै दोखो बुग्लिगोन आं हा फंबाय नोंहालाय बहाथो थांनो फैदोंमोन हनै बिसिनाव सान्दुं गोसाखाय जुमाय गिसि लोंलाबायनो फैदोंमोन आं दंना गैयासैथाय थौ बिदिब्ला आंबो लोंहैनि थौ लोंनो ओरैनोबाबो गामिनि जौ मोनलोङैया बिराद गोबावखासैलै र' नों दाउ जोख्लि